तारमाने इउपिपिएल आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों आरो जों गोदो इउपिपिएल आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इस्यु दंमोन जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो इउपिपिएल पार्टिया जोनोम जादोंमोन आरो बे इउपिपिएल पार्टी जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं प्राइमारिनि जोंनि बेंटल प्राइमारि कमिटि इउपिपिएल नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन आरो बिनि उनाव आङो प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों आरो बिनि उनाव आङो ब्लक लेभेलाव माने एग्जिकिउटिभ मेम्बार बा केबिनेट मेम्बार हिसाबै खामानि मावदोंमोन दा जों नुहुरबाय माने जि उद्देश्यखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन जि उद्देश्यखौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन बिटिसि बा बिटिआर बै उद्देश्यआ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं बेखौ जों गोथौयै मोनदों आरो लोगोसे जों प्राइमारि लेभेलावनो हक ब्लक लेभेलावनो हक माखासे पार्टिनि जेनाखि डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनायाव फेलें जानायखौ आं नुनो मोनदों जितु नोंथाङा इउपिपिएल दोलोआव दंमोन बे हिसाबै नोंथाङा मिथिगोन रायजोनि थाखाय बेसेबांसो इउपिपिएल दोलोआ जौगानायनि खामानि मावनो हादों ना हायाखै जौगानायनि खामानिखौथ' जों दिनै नुनो मोनाखै माने एफा एनै फिसा फिसौ माने जब कार्डनि खामानि फैलाबायदों बेबो बिपिएफ आमोलाव जेसेबां मावदों बेनि रुजुनायाव माने बहुद खम बिबांनि आरो दानि जिनाखि माने बिटिआर एकर्ड मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन बेखौ जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों जेरै हमनानै ला जोंहा जेन'बा नै जोंना बिक्रम दैमारि सार बिथांमोनहा जेनाखि आरटिआइ नि गेजेरजों सैथो बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होदों बेफोरखौ गासैखौबो नायोबा माने जों बिटिआर एकर्ड बा बिटिआर खौ लानानै जेनाखि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानदों इउपिपिएल पार्टिया बे थोंजोङैनो जों फेलें जादों होननानै बुंनांगोन माने तारमाने थोंजोङै बुंनो थाङोबा माने जोङो जेबो डेभेलप मावनो हायाखै होननानै बुंनांगोन आरो बे ओनसोलनि हिसाबै बेंटल एरिया बा गामियाव मख'जाथाव माबाफोर जौगानायनि खामानि मावदों नामा बिथांमोना ना मावाखै इउपिपिएलआथ' दा मख'जाथाव जेबो मावनो हायाखै खारन जों नुनो मोनबाय मेनलि जोंहा हाग्रामा सारमोननि अननायाव जोंहा बेंटलाव कलेज मोनदों प्रभिन्सियेलाइज जादों आरो जोंहा बिभा भवन दं आरो जोंनि गामि ओनसोलनि गोबां लामाफोरखौ हानायमानि बिथांमोनहा माने मावफुंनानै होदोंमोन फोसाबदोंमोन नाथाय दिनै मोनसेबो बेफोरबायदि जों डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै बेसे सम दंमोन नोंथाङा आंथ' इउपिपिएल जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं नेहाथारि हिसाबै खामानि मावदों आरो बिनि सिगां आं माने जेबो बिबान गैयाबाबो प्रमद बर'नि दैदेननायाव जिनाखि आलादा बड'लेण्डनि माने सोमावसारनाय जादोंमोन बै सोमावसारनाय समाव आं साइलेन्ट वार्कार हिसाबै आं खामानि मावदोंमोन आरो रायजोनि जानानै नोंथाङा दिनै बिपिएफ दोलोआव जइन जाबाय माबायदि खामानि मावगोन होननानै आरो रायजोफोरखौ लानानै मा आसा खालामदों रायजोफोरखौ लानानै आसा खालामनाया बेनो माने आंनि सायाव गोबां फोथायनाय दंमोन नैबे बिक्रमपुर ओनसोलनिया आरो दाबो बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय दं होननानै आं मोनदांमोनो बा सानदों जायनि थाखाय आंनि फंसे बाथ्रा मोननाय लोगो लोगो दिनै 120टा न'खरनि गेजेराव 85टा माने 85टा न'खरा माने दा बेलथायबोफिनबाय माने इउपिपिएल निफ्राय दा बिपिएफ दोलोआव फैबाय नारायण मार्डी सुमिला मुर्मू सकल मुर्मू सम टुडू तोर मार्डी ठाकुर सोरेन गांजा हेम्ब्रम बाहा टुडू लक्ष्मी मार्डी मैराली मार्डी बापिन सोरेन महिला मार्डी महिमा हेम्ब्रम लकी किस्कू आरो सम हेम्ब्रम मंगला हेम्ब्रम समय हांसदा लक्षीराम मुर्मू मुलुका हांसदा विष्णु हांसदा लक्षीराम हेम्ब्रम चांदू बास्के मुंशी हेम्ब्रम मनोरंजन हेम्ब्रम हफना सोरेन
রাম বাস্কে, লক্ষণ হেমব্রম, অসি হেমব্রম, প্রভাত মুর্মু, সোম মুর্মু, জোসেফ হাসদা, সবস হাসদা, পার্থস হাসদা, জওয়াল বাস্কে, ললিত হেমব্রম, খানু হাসদা, শ্রীমতী অঞ্জলি মুর্মু, জবা হাসদা, সঞ্জলি কিস্কু, সুমি মার্তি, কাহাম টুডু, রানী টুডু, মিতেশ্বরাগ মুর্মু, হাবিল মুর্মু, প্রণতি হাসদা, অঞ্জলি মুর্মু। এতিয়া হব কুচুগাঁও বিজেপিৰ পৰা অশোক সরকার, বিজেপির আসন টিকেটে, খৈরালি প্রাইমারির পৰা অভিরাম ব্রহ্ম, দেবলা ব্রহ্ম, জীবলাল ব্রহ্ম, কাপুটি বড়, উমেশ বড়, নীল বড়, রাগী বড়, জয়ন্ত বসুমতারি। আৰু তাকামপুৰৰ পৰাই শঙ্কর বসুমতারি, জয়ন্ত বসুমতারি, মনু বসুমতারি, ফৈলাও বসুমতারি, ধ্বজেন বসুমতারি, সোরাং বসুমতারি, মনোজ বসুমতারি, মিলিলাল নার্জারি, নটরাজ বসুমতারি, সুজিত নার্জারি, সুন্দরাং বসুমতারি, বাসু বসুমতারি, চন্দন মুসারি, তারজন নার্জারি, শ্রীমতী প্রিয়া বসুমতারি, শম্পা নার্জারি, রূপলা বসুমতারি। দাঁড়িয়ে যাইবাই শিকারপুর ইউপিপিএল আর বিজেপি, সন্ন্যাই হাসদা, দেওয়ান সোরেন, মেলকো কিস্কু, চিতা মুর্মু, ধনী মুর্মু, লক্ষ্মী হাসদা, ধনী হেমব্রম, ফুলমণি হেমব্রম, রামধনী হাসদা। এতিয়া আছে আকৌ ভৰতনগৰ চান্তিটোলা ইউপিপিএল আর বিজেপির লাল মার্তি, সুকল মার্তি, নারায়ণ মার্তি, চুইলাম টুডু, শ্রীরমন টুডু, সুনীরাম টুডু, সকল মুর্মু, লক্ষ্মীরাম হাসদা, সময় মার্তি, কাহা হাসদা, গাঞ্জা হেমব্রম, লক্ষ্মী কিস্কু, ঠাকুর সোরেন, সোম টুডু, সোম মার্তি, তালা মার্তি, চুরকি টুডু, বাহা টুডু। বিজয় নগর বদিন হেমব্রম, সুরজ মুর্মু, মঙ্গলি সোরেন, আমনি হেমব্রম, সুনি হেমব্রম, মরি বাস্কে,